थाबायसो हाय लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोनहा नै दिनै मा होनो बानलु थिलियाव जिरायनानै नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बराय हरफिनलायबाय आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ गासिबखौबो बानलु बारिनिफ्राय गोसो गोथारै माबा बरायहरनाय जासिबाय गोसो गोथारै बराय हरफिनलायबाय आरो दा मा होनो दिनैहाय जोङो खामानि मावनो फैलायबाय आरो ना सान्दुंबो बारा गैया एसे दोमैदोंसो ओमफ्राय मा होनो माबा बानलुआ माने गोजौ गोजौ जानाया माने माबा जादों आरो ना हाग्रा जाबाय आरो ना आवगोल दांखांबाय फिसा फिसा समावहाय खननैयानो जाबाय जोङो ओमफ्राय दा गोजौ गोजौ जाबाबो हाग्राया माने गुदि गुदियावहाय ओरैबायदि गोजौ गोजौ जानानै माबादों आरो ना ओंखायनो माने बानलुनि हाग्रा फुनो फैदों आरो ना लोगोफोर बेना बानलु थिलियाव फैनाया माबा भिडिअ'सो खालामबाय थायो ओमफ्राय नों सोरमोनलाय सोरनि फिसाजोमोनलाय फिसाजो नङा आङो सोरनि बिनानावमोनलाय नोङो आंबो बिनानाव गैया आंहा बिनानाव गैया बिब' गैया आरो दा नोंथांमोननो आङो देखायलांसिगोन आरो ना नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय सिख्लाफोरबो मोजां मोजां फुदों माखासे सिख्लाफोरबो दङ बिहामजोफोरबो दङ दा खोन्थागोन आं दसेनि उनाव नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय नै बेयाव सासे हाग्रा फुदों आरो ना आयं जायो आं बेखौ ओइ ओइ या नै बेयाव फुगासिनो सिख्लाफ्रा जि समायना समायनाखा नै नायनो मोजां मोजांथार साथामबो सिख्लासो आरो जारौ जारौथार नोंसोरो सोरखौ सायख'यो मेगन खेबहरबानो जाबाय आरो जि मोजां जाखा एसे नाहरलाय फैबाल एसे नाहर ए हाय होनहरलाय हाय होनहरलाय हाय ओमफ्राय बेहा एसे देरसिन जाबाय आरो बैसिनिफ्राय एसे देरसिन सिख्ला माबा एसे आयथा जाफुबाय आरो बेहा नोंथांमोनहा जाय थिखादार कमेन्ट हरबानो जाबाय नांगौबा सिख्लाफ्रा सेंग्राफोर बिहरगासिनो होननानै सिख्लाफ्रा सेंग्राफोर बिहरगासिनो हाय होनलाय होननानै बानलु दांग्रा माबाफ्रा सिख्लाफ्रा आङो फुलांसै ओरैजाय नै हाग्राया माने मोसौ गानायफ्राव नै बिदि जादों आरोना लानांगोनहाय मोसौ माने बिदि मालाबा बोरमा मोसौ हाबनानै बिदि गब्लं होनानै दोननायाव हाग्रा जासोगारदों आरो ना ओमफ्राय नै बोरो नुगोना नुवासै नै सिं सिङाव हाग्रा दं आरो ओहाय बेखौ देखायथारनोसै आं नै सिङावहाय बिदि हाग्रा जायो आरोना नै बिदि हाग्रा Come to my channel. नोंथांमोननिसिम गाज्रि खबर लाना फैदों इंलिसनि मा बुङो बेखौ साइन्टिस्टफ्राबो आर्टिस्टफ्राबो नागिरगासिनो बे खिखौ इंलिसाव मा बुङो नोंथांमोना मोनथिबा कमेन्टआव खोन्थाहर आमेरिकानि बे खिखौ मा बुङो सोंहर आमेरिकानि सुबुंफ्राबो बांद्राय मिथियाखैनो जोंफोरबायदिसो पटे खि होनोनो बिनिखायनो नोंथांमोनहा खोन्थाहर ओमफ्राय दासिमबो आर्टिस्टफ्राबो सुबुंफ्राबो जेबो मिथियानो खिखौ इंलिसनि मा बुङो वन्दे मातरम शुक शिष्टा सुबासिनी सुबासिनी माने हिन्जाव नांदेरनाय साइसमा बे माबुङाबो देंखोयानो
हाग्राया माने नै जोङो हाग्राया बिदि आरोना नै बानलु सिङाव बिदि हाग्रा दङ अबेबा गिदिर गिदिर दंथारो आरोना नै हाग्राया मानामुनिबो दङ हाग्राबो दङ बिनियाहाय बियो 1.5 बिगा दं आरोना ओमफ्राय बैयावहाय 2.5 बिगा दङ ओमफ्राय दा जोङो नै बेखौ 1.5 बिगाखौ फुगासिनो आरोना बारा जायाखै बेना बानलु बिफाङा जा गिदिर ना हाग्राया आं चेनेला गिदिर जाबा सोरबा एक्टर एक्ट्रिस लोगो हमनो थांसैहां आयौ मानामुनिया मा थिब्रा जाला लोगोफोर बिराद मेंबाय हाग्रा फुनायानो नालाय सिख्ला बैसोखौ हाजिरा लेंबाय हाग्रा फुनो गोसोखौनो होयो ना माखौनो होयो दाहाय नङाहाय थगायदों मेंनायसो हाग्रा फुनायानो माबा आरामसो दा फैसाखौ खावसे माइनास खालामनानैसो हरनांगोन बिसोरनो डाइलग होनानै मिनिनानै जि हय जाजोब्बाय जोङो आयै फैलाय नै मानामुनि दं होननानै थिनहरलाय मानामुनि जि मोजां दंखायो नै बरियानो ओंख्रि जानो खाबाय आरोना मुलिखौ सोरनाव लायनो थांखो बिलाय गैयासो होनदोंमोन दहाय अरुना बेलेग कम्पानियासो दंनो ओमफ्राय दोमैलु बिहरनाया गैयामोन होनलायबायदां ओमफ्राय मैयायो माबा बिहरनायालाय गाव होफैबाय केस होफैबाय बैयाव होफैबाय ए ओमफ्राय आंनो थांखानोसै नांला होनहरबाय ए बैसिनाव होफैबाय ओमफ्राय लिंहरबाय दामा एसे खमायसिगोन आरो 2.5 केजि खम जाबाय नालाय 2.5 केजि खम जानायनि एसे खम मोनसिगोन आरो बे मा बेखौ दा मैयाहाय आदा समायसाबो खिथालायबाय फिसाजोनि सेमोन ना थाहैनायाव सुनानै दोनबोदों बे फैगौमानि ओमफ्राय सुहैफिनना जिरन मोनबाय नै हाजिरा मावग्राफ्रा जिरन जाबाय साहा लोंसै माबा माबि जानोसै जुमायबो लाबोदोंनो खाबसे लोंहैनोसै जुमाय लाबोदों लाबोदोंथ' आरो लोंगोन लोंजायो बुरजाथार दिनै खामानि मावग्राफ्रा नारि जाथि गोजा नारि जाथि गोजाखा खामानि मावग्राफ्रानो हौवाफ्रा बारा मावा खामानि गैया हौवाफ्रा बेसे दुगि आं बिबार बारियाव बारनो मोननायनि नुवाखै नोंखौ मेथाइ खनबाबो जोंनि बे माबायाव थिलेबलेब गोबाय देरायाव साहा लोंनो सफैलायबाय गेलासा दंबावोमोन दा आंनो दहाय बख'नो मोनदोंमोनहाय बिसोर गेलेनो गारबाय नामाथाय मोननैसो बानलु सिब्र'सो लाबोदों जा नोंसोर जोङो सफैजोब्बाय साहा लोंनो
आगैमोननो सा लुनानै होबाय हनै सासेया माबा माबि जागासिनो ओरै नै सायानो जोंना बथलनिसो दे बथलनिसो जोंना नै ओमफ्राय बेबा मा लाबोदों आखायाव गागब हालुना जादो मोनब्रै मोनब्रै लाबा फिसा लांबाय मोनब्रै मोनब्रै थोला मा खाम लागोन पकरा जा खम जासिगोन न'खरा मागो जा खारनांगौ लोंनायखौ nggak aku dapat jam jibran bau, mau makan itu perlu jam coba balik, neng di be, berarti kata nggak ada itu, mana telur ya bebas, nih kira sok sih menbayar nih, wan thầy mau mana sih lu kebet,จัดฉากเยอะๆลึกนะรีบสมุดจับแบบเดี๋ยวไล่พวกคุณยังพวกเราอะไรเอาไปเลยจ้ะไม่ใช่เราไม่อ่ะข้างหน้าข้างหน้าข้างหน้าข้างหน้าตัวมือนะพี่น้องจะชุบทีนึงหรือน้องจะชุบทีนึงไม่ถึงชุบแบบโอ้ยชิ้นเราจะเอาลงชุบมั้ยเดี๋ยวเราพูดเรื่องตาดึงเฉยนะตาจะมาตัวบางไปเลยเฉยมันไม่ใช่ไม่ได้มันต้องจับมันเขามันชอบมันเลยอายุนั่นเลยค่ะน้ำมันทำมันเถอะ50 บาทน้ำนั่นนะนั่นก่อนcái gì vô đằng sao được quên nhỉ như vậy này cái sao cho bạn xin thật hàng cái gì chứ không cần được mà ăn mà ngồi nào biết mày xem bẹp của sao mà nó làm ăn ngoạn nó khôngคุณนี่แหละจะพักยังอยู่อ่ะไม่นี่เชื่อว่านั่งไม่ทำอะไรนั่นนี่น่ารักจังหวะเถอะเรื่องกันจุ๊ไหมมันไม่ถูกसलागोफोर जोङो दायो फुखांबाय हाग्राखौ दा थांसै आरोना नै लाइन माबा जोब्बाय आरो मा होनोमोनलाय गबाय आरोना हाजिराफ्रा गबाय दायो थांजोबसै फैगासिनो दङ लाइन ओरैजा थांनांगौ जोंना ओमफ्राय दा जोङो बेयावहाय गोबाय देरायाव दसे थांथ'नो नायदों आरो गोबाय देरायाव आवगोलाव दंबावो हनै माखासे फैनो लाजियोना केमेरायाव सिगां खारग्रोबाय हनै माखासेफ्रा नै आरो